जालायबाय नै जोंना गय फुलि गायस्लाय हाग्रा सनलादों बेखौ सनला जोबगोन एव गायजोबगोन ओरै फारसे गायबाय फारसे गायनानै दा इथिंबो गायगोन आरो दा जोंहा सनलागासिनो जोंहा बिथांमोना बिदि सनलानानै जावग्लिगोन दा लाबोगोन दा लाबोनायखौ बिथांमोना नायलांबाय थादो दा नुलांगोन बबेनिफ्राय लाबोगोन माबायदि फुलि माबायदि गय बेखौ लाना फैगोन बेखौ नुगोन आरो दा नायलांदो सल' दामै दामै जोंहा खामानि मावदों जादों बिथांमोना होदों मावथिगिरिफ्रा मावगासिनो नै गयआ जावखुजोबनांगौ बेखौ गासिबो ना जावखु हाग्रा दुबाय गिदिरला हाया गिदिरला जावखुजोबनांगौ नै बुरजा दं जावखुजोबनांगौ गासिबो एबारसो मोसौ हाबनो हानाय नंला नै जोंहा थाख्लुआ जेवरा खुन्थिया दानदों मोसौ हाबनो हायिनि माबा मोसौ हाबजोबगोन ना गया गाफायजोबगोन नै गुनाया लांफैदो खाथाना लाबोनांगौ नै खालामदों मोजां खादो माबा मोसौआ हाबजोबगोनलै गयाव गाग्लिजोबगोन